नोंथांमोनखौ आं सेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय होमबानो गासैबो खोथाखौ मिथि मोनगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै बे भिडिअआ जाहैबाय सासे बर' सिख्लानि नाथाय दख'नाथ' गानाखै नाथाय मानसिया बर' बे सिख्लाया जाहैबाय लोगोफोर गुवाहाटियाव मा खालामो इयो फालांगि खालामो फालांगिया जाहैबाय लोगोफोर देहा फाननानै फैसा लायो लोगोफोर खालि लोगोफोर मा देहा फाननायल' गुवाहाटियाव मा खालामनो थाङो सिख्लाफोरा बयबो नङा दिसुं खायसे सिख्लाफोरा मा खालामो गुवाहाटियाव देहा फाननोल' थाङो एख' फाननो थाङा मा खामानि आरजिनो थाङो इसोर लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि जाहोनखौ मिथिबाय जानांगौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै मा गोसोआव बेरखांखो लोगोफोर बेफोरखौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनो एसेनोसै लोगोफोर